शपिं खालामहैनि मा मोनो मोना नायदिनि मोनाबो जानो हानाय आंहा बेबायदिनो जायो गेजेर गेजेर जेनेबा आङो जानला मानला फसाया आरोना फसायनाय मोना बेनिखायनो लास्टाव जेबोखौनो मोनबोआ जाहैयो आंहा आं जे नोंथांमोननो बुंदोंमोन आं जानला मानला फसायनाय गस्ला मोन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होनना आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोना आंखौ नायनानैनो गम मोनखादों जानांगौ आङो बेसेबां मोजाङै दङ आं भिडिअ लाबाय थानाय समाव मामाया उनथिं मायाबा खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव मोनसे फानि इनसिडेन्ट जादोंमोन बेखौनो मिनिगासिनोमोन आं फानि इनसिडेन्टखौ नोंथांमोना दिन्थिनाय जायासै खारन दिन्थिथाव जानाय नङामोन बेनिखायनो आं दिन्थियासै ओमफ्राय बिथाङा जाहैबाय आंनि फंबाय आंनि उन्दै फंबाय सासेल' दङ बेनो जाहैबाय ओमफ्राय दिनै बिहा जों जेराव थांनो नामायदों बेनिफ्राय फैफिननानै अमा बेदर संनायनि खोथा दङ थ' नायनोसै बेसेबां गोथाव संना जाहोयो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै गाहाम मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आरो जों अबाव थांनो ओंखारदों आङो भिडिअनि गेजेराव खोन्थागासिनो नोंथांमोननो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो हेल' बुंहरलाय आखाइखौ ओरै खोमाहर ओमफ्राय बाबाया बिथिंजाय गारिखौ दिहुनगासिनोमोन गोदान मानसि नालाय मोजां रोंजोबाखै थ' बाबाया बिराद गोबाव टाइम लाबाय नेयै नेयै बालायलायबाय बाबाया मोजां गारिखौ सालायनो रोंजोबाखै बेनिखायनो फंबायासो सालायगोन थ' दायो फंबाया सालायनानै दिहुनसिगोन गारिखौ गेटটো খুলিব নোৱাৰিব যে এই गेटটো খুলিব নোৱাৰিলে কেনেকৈ নিব ओमफ्राय जोङो थांनो नागिरदों फुजानि एसे शपिं खालामनो धेकियाजुलियाव ओमफ्राय दायो थांदोनि आङो मोनसे एक्सट्रा चप्पल लादों लानायनि जाहोनानो जाबाय आं जिखौ गानलांदोंमोन बै सेन्देलनि अबस्थाया एसे गाज्रि जाहां जाहां आरोना बेनिखायनो एक्सट्रा चप्पल मोनसे लाफादोंमोन आङो दानिया थांदोनि शपिं खालामहैनि मा मोनो मोना नायदिनि मोनाबो जानो हानाय आंहा बेबायदिनो जायो गेजेर गेजेर जेनेबा आङो जानला मानला फसाया आरोना फसायनाय मोना बेनिखायनो लास्टाव जेबोखौनो मोनबोआ जाहैयो आंहा आं जे नोंथांमोननो बुंदोंमोन आं जानला मानला फसायनाय गस्ला मोना बिदिनो जामारबाय फैफिननानै आरो उदालगुरि थांबावबाय गस्ला बायनो ओमफ्राय आंनि बे ब्राइट कालार लिपस्टिकखौ इगनर खालाम आं इमान ब्राइट कालार लाया बियो इफेक्टनि थाखाय बेबायदि नुदों जियानो जा उदालगुरि ट्रेन्डखौ एसे फसायनाय मोननायखाय ट्रेन्डसिम फैनो लाना फैबाय आङो मा लागोखौ नेक्स्ट भिडिअ दिन्थिगोन बे भिडिअ दिन्थिबाय थाथ'ला बांद्राय गोलाव जाबा नोंथांमोना नुबागोन ओमफ्राय बेकग्राउन्डआव जि दावराव खोनादों बे जाहैबाय जोंहा फंबाया मिक्साराव माबि पिसिगासिनो बेनिखायनो हारला खोनादों सानदोंमोन आस्कारनाव हाबनाय लोगो लोगोनो भिडिअ बानायगोन कन्टेन्ट मोनसे ओंखारगोन खिन्थु मा जाखो आस्कारनाव भिडिअ लानो एलाउ गैया थ' बिसोरनिबो किसुमान प्रट'कल्स थायो बेफोरखौ जोङो सेफायनो हाया नालाय ओमफ्राय दायो बिथाङा संनायखौ जागायबाय संख्रि हालदै एसे होनानै आलुखौ हाफ फ्राय खालामग्रोना लाग्रोगोननो आलुआ जाबाय दाना मसाला पियाज जेसां जे होनो गोनां दङ होग्रोनानैसो ओमफ्राय बेदरखौ होगोननो गासैनियाबो संनाय स्टाइलफोरा आलादा आलादा जायो नालाय थ' बिथांनियाबो बहुत आलादा थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो माबायदि सङो बेफोर माखौ सोयो अबे धनिया पाउडार ओइ जिरा पाउडार गेजेरनिया माया Bahannya
Bifa dong no. Kado. जोंहा फ्रायानो फ्रिजा खालियानो थायो खिन्थु दिनै बहुत माबा-माबि दंमोन ओमफ्राय बेयाव बयल दाल दङ दा आङो ओंखामजों जागोन होननानै एसे जेनेबा गुसु जाना दंमोन नालाय बेखौ नर्मेल जाथों होननानै दिहुनना दोननो नागिरदों आङो बयल दालि जाना बहुत गाहाम मोनो नालाय फ्रिजाव दोननायखौ एसे थान्दा जाथों होननानै दिहुनना दोननो नागिरदों नोंथांमोना गाहाम मोनो ना मोना बयल दालि जानानै बेदरफोर दैनि जों माहाय एवबावनांगौ होनदां ओरैबायदिसो जासिगोन बे दाना टेस्ट खालामना नायनोसै आङो दासान्दि अट्स खिचिरिसो जागासिनो नालाय अट्स खिचिरिजोंनो आङो बेदरखौ जानानै नायनोसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना गम मोनदों बे खुरैया दार्जिलिंनिफ्राय लाबोनायमोन आंनो गिफ्ट हरदोंमोन जायफोरा आंनि सिगांनि भिडिअखौ नायदों बिथांमोना सिनाय मोनदों जानांगौ आंनि थाखाय बे खुरैया बहुत स्पेशल अमा बेदर सोर जाना गाहाम मोनो आंबो गाहाम मोनो नाथाय मटननिख्रुइ खम बिनिख्रुइ आरो मा गाज्रि जानो बाखि दंबावो अमा बेदरानो दरसे गोलैलायबाय जियानो जा अमा बेदरा गोथावानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय